आगोलावबो जाखांबाय जोङो दिनै आरो माबानि आरो जयैनो अमा मासे दोंनै ओमफ्राय जाना जोब्बाय आरो बेखौ ओमफ्राय हांफिनदों नै गोलैबाय दाना खरमा বহুত ওখ হৈছিল চাপত কৰিব লাগিছিলে এইটো যিটো যে বাঁহটো আছিলে যে तेजपुरनि दावरावथार मोजां खोनाया মানুহ আছে মানুহ চাই আছে দেখাই দিয়া নাই না বহুত দেখিব মানুহ কেইটা চাই আছে তাত কি এনেকা কমেন্ট দিয়াটো দেখা নাই লাইক বুজিয়াকে আৰু তেনেকে ভিডিঅ' যেনেকা ভিডিঅ' কল কৰে না তেনেকে आदाया बहानि आं तेजपुरनि पार्टि सोलिगासिनो दङ जोंना नै ओमफ्राय अमा हांदोंमोन मासे आरो माखासेखौ जाबाय ओमफ्राय बेखौ एसे हांबावदों सिंनिखौ दा कमेन्ट खालाम सोर सोर दङ लाइभआव मोसाग्राफ्रा मोसागासिनो दङ जोंना कमेन्ट खालामलाय लोगोफोर सोर सोर लाइभआव दङ मोसागोन र' आङो दा
दा एसे खोमसिबाय बेबाय स्राङाव मोसाथ'वा दा एसे खोमसि जाबाथाय मोसागोन आं मोसानायखौ देखायगासिनो दं र'